खुलुमबाय आंनि मुङा थुलुंगा बसुमतारी जों थाखो 9नि फरायसा जोंनि फरायसालिनि मुङा मन्द ब्रह्म गोजौ फरायसालि। खुलुमबाय आंनि मुङा श्री सफन नार्जारी। खुलुमबाय आंनि मुङा श्री सात बसुमतारी। खुलुमबाय आंनि मुङा श्री जावदिखां बसुमतारी। जों दिनै विक्षित भारत बिल्डाथन 2025 नि थाखाय मोनसे प्रजेक्ट लानाय जादों। बे प्रजेक्टनि मुङा माइ आबाद एम्फौ जानायखौ जोथोन हिसाबै होबथाग्रा सिबिं सेरेब लाइफांनि नायबिजिरनाय। जोंनि टीमनि नामा खौसेथि टीम। जोंनि सा-सानजा भारतनि आसाम रायजोआ बायदि बिफां लाइफां जिब जुनार बालासाहिया हामा माथा आरो दब हाजों बुंफबनाय। बे बिफां लाइफांनि मादाव सिबिं सेरेबाबो रोखोमसे लाइफां। बे लाइफाङा गाहायै बालासाहिया आरो बोरिमा ओनसोलाव रज'यो। बे लाइफाङा जाबाय बिबार बारग्रा बिलाइ गोनां गोख्रों मोदोमनाय गोनां। बेखौ दैज्लां बोथोराव मोननाय जायो। बे लाइफाङा 4 निफ्राय 5 फुट गोजौ आरो माइ बिलाइ जाग्रा एम्फौ होखारनायाव बिलाइ गोनां दालाइखौ थुनानै होनाय जायो। माइ बिलाइयाव एम्फौ जायोब्ला एबा बेराम जायोब्ला बे लाइफांनि दालाइखौ थुनानै होयोब्ला माइ बिलाइनि एम्फौ जानाया खारो। मानोना बे लाइफाङा गोख्रों मोदोमनाय दं, बिनि थाखायनो माइ बिलाइयाव एम्फौआ जानो हाया एबा थानो हाया। बे लाइफांनि बिलाइखौ गुबुन गुबुन जायगायाव ओंख्रि जाग्रा मैगं हिसाबै बाहायनाय जायो। गोजोन्थों।